खामब्रबबाय थैबायलां बादामालि गावनानै नै 8था मोनबाय फिसा फिसानो जे बुस्थुआ मानसिनिफ्राय फिसासिन गोरलैसिन बिसोरनासो फिसाया बांसिन जायो मिन्थिबाय आच्छा जोंना बिब'आ आगोलहाय डेन्जारसोमोन सौखावग्रा खुम्फु अन्थाइ खोन्दो होनांगौ नैलाय नै दा बिदि जाबाय स' हेलौ लोगोफोर आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायलायबाय स' आं दिनै हगमा बाजाराव थांनो नागिरदों आरोखि दाख्लि बानलु लायनाया जोबलायबाय सप्ता खनसेयावनो दा बाजारा माबायदि बेखौ एसे देखायबावनोसै आङो दाख्लिनिफ्राय एसे साबसिन देखायनो नाजानोसै आं दिनैना सेकेन्ड एपोजिट दाख्लिना 1 एपोजिट दा स' लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक स' लोगोफोर आं दा बाजार सफैबाय आरोखि दखानावसो दं आङो नै माबाया बाजार फैदों दिनै मा लाखो ओरै हाबलांसैलै दाख्लैनि बाजार बानलुआ बेसेबां 20 थाखा लांसै लाखांबाय बानलु आलु सेसा गोदान लांसै नामा ओरैबो थांबावो जादों माबाया मैगं खाना लोगो मोनदों जाग्रा गैया हनै खरसायानो जायाखै बाजार I'm going guys बेवहाय एसे रिसार्च सोनो नागिरदों ज' लोगोफोर आं दा न'आव थांफिनगासिनो स' लोगोफोर दतमा बयनि न'आ बेनो आरोखि दखान दङ मालाय माहाजोनथार नै बेयो 1 नं हाब्रुबारि स्कुल एलपि स्कुल स' लोगोफोर आं दा गामि मोनफैफिनबाय आरोखि जोंना नैबेजोंनो हाबलांनांगौ ओरै सिदा दतमा बेजोंनो हाबलांनांगौ लामायानो अन्थाइ गोजा जोबथारलै नै बाखुसावलाजोबो आं दा न' मोनफैफिनबाय आरोखि स' लोगोफोर आं खाथालु ना मा होनो खाथालु था जिखुनु जाया था बेखौ जावदोंमोन आरोखि जावखांबाय नायदो आं बरिया आंनि खाथियाव दङमोन ना नोंखौदि आंबो लांफानो होआसै नोंबोदि आंनि होनजालाय आं दा थाखौ सुस्रानोसै आरोखि बेनो खाथालु ना मा होनोमोनलाय खाथालु थाया बेजों नाजों लागायनोसै दंबावोसो नै सिङाव ना सायग्राया नै बाजै बे आब' स' लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो सानदोंना जाय ब्लगार जानो लुबैदों इउटुबार जानो लुबैदों बिसोरो बाजाराव मानसि होंगो दोंगोआव थांनानै खेनसेनो केमेराखौ अन खालामनानै गावनि मोखांथिं लानानै रायज्लायनाय ला स' हेलौ गाइस आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायलायबाय आं दिनै उमुक बाजाराव दंफैयो होननानै बुं होमबानो मा बिलाय
लाजिनाय थाजिनाय ज्राब गारनांगौ मिथिबाय ब्लगार जानोबा जे बुस्थुआ मानसिनिफ्राय फिसा फिसासिन गोरलै गोरलैसिन बिसिनासो फिसाया बांसिन जायो मिथिबाय मानसिना सासेल' जायो होननायसो जानोसै बे अच्छा बादामालि नायनोबा बादामालि उखुन्दै खारजोब्बाय हनै उखुन्दै हाबनानै लासिनो जानो नागिरदोंमोन गावनो मोनोबा जानोसै बिरलागासिनो नै जों गावनोसै मोनोना मोना स' लोगोफोर बादामालि गावनानै नै 8था मोनबाय फिसा फिसानो गाइस मोननै ओंख्रि संगासिनो थाजों नाजों बरियानो ना एवनाय दङ बेखौ मानै माथाम राननानै जालायलायनोसै होख्लायनोसै उखुन्दैया गाव साखिनायसै आरे खामब्रबबाय थैबायलां आं दा ओंखाम जानो नागिरदों ना एवनाय ओमफ्राय थाजों नाजों बरिया गोथावखालै लोगोफोरजों दा बेरायहैनो नागिरदों आरोखि दुमब्रिगुरि होननाय गामियावहाय नोंना आदाया गारि सालायदों दसे बेरायना फैनोसै जाग्रा लाना फैबाय आदाया उन्दैफोर फास'फिनसै ने थ' दे नायलांदो फास'लांफिनदो आरो नैबेजोंबो थांजायो नै हनै बेजों बै दतमाथिं हाबहैनाय नंला जोङो थांसिगोन जा मोजां एफएम नांगौब्रा नोंसिनियाव जायगायाव लोगोफोरजों दा सफैबाय आरोखि बिमानि मोननाव बेनो आंनि मोनना सफैबाय मेथाइ मोनबाय मेथाइ मोनबाय हाब नै दाउआ मारै जाखो नैबे आदा सानसेरां नैबे आं नैबेयो ओइलाय गारिफ्रा जा बोरो एकदम दोद माथो हेन्डसामसो नुबावदों Speaker, madam. When? Sorry. Chairman, sir. Please, be silent. अच्छी बात बोली आपको अच्छी लगी तो ऐसे थोड़ा मार दीजिए हाथ आप थोड़ा सा मार दीजिए एक बार मार दीजिए जोंना बिब'आ आगोलहाय डेन्जारसोमोन सौखावग्रा खुम्फु अन्थाइ खोन्दो होनांगौ नैलाय नै दा बिदि जाबाय सौलायलाबो बुंलायलाबो दाबो रोंगौ रोंनाया सोरबाफोर सेंग्राफोर गोसोथोबा एदावबाथाय सौखाव जागोनबो सॉरी जों दा थांफिनसै आरोखि टाटा सुजि टाटा गोजान नैबे सासेया थांफागोनसो आब'आ गारियाव गाखोनोसै जोंना आनैया सिजायबावबायसो नै सासेया फट' खेबदों आयौ दे आंखौबो लाफा दे थांदो होमबा आदा दे गयिंसै न' मोनफैबाय लोगोफोर आं दहाय बादामालि मोननायखौहाय आं सावनोसै आरोखि कर'नाया बेनिफ्रायनो जादोंमोननो बेखौनो जावनोसै आंहा दाख्लैबो जादों लोगोफोर दाख्लैनि भिडिअखौ नुवाखैबो नायनो हागोनहाय मिथिबाय आंनि चेनेलाव हाबदो नागिरलादो स' लोगोफोर नै दा सावखांनानै बिगुर खुखांनानै गोदानोसै आरोखि बेवहाय नै लोगोफोर बादामालि बेदरा गोदाखांनानै बेसे बुरजा ओंखारबाय आरोखि एवनोसै एबार बिमासो एवबाय
ini muslaबो ओमफ्राय पियास नांनाबो सामब्राम गुफुर बानलु प्रेस ha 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 press Korea goथाव फ्रेश बादामालि बेदर एवनाय होफैगासिनो लोगोफोर दा मोनानि ओंखाम खुरबाय ओंख्रि हायदों गोसे नै बादामालि बेदरजों लागायनोसै स' लोगोफोर दा ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै उन्दुनोसै आरोखि माथो खालामबावनो भिडिअ एडिट खालामसै थाम्बनेल एडिट खालामसै बेनोसै आरोखि इउटिउबारफोरनि माबाया खामानिया स' लोगोफोर भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे नोंथांमोन गुड नाइट थेंक इउ फर वाचिं बाय